खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हास्थायसुला गोसो आंनि। खन्थाइखौ लिरदों राजेश कुमार बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। हास्थायसुला गोसो आंनि। नोंजों आं बासुगाव कलेजाव लोगो मोनज्लायना सानफ्रामबो कलेजाव रायज्लायदाव जंखायदाव आंनि मेगननि नोजोरा नोंनि फारसेल' थांसै। गोसोआबो मानोबा नोंजों सानसे रायज्लायनो मोनाबानो थानो सुखुयै जालांबाय। नोंखौ आं गोरबोजों हास्थायखुमायो सना, बेसेबांबा जिउनि आंगोनि आंगो खालामनो सानो। नोंनि सिगाङाव फोरमायना लानो सानदों आं साथोब खाना थानाय गोरबोनि खोथाखौ बुफ्रुना। नोंखौ बे जोनोमाव जिउनि असे खालामनो थाखाय दिनैसिमबो नोंनि सिगाङाव फोरमायना लानो हायैनि थाखाय आंनि बिखा बिख्लोआ दोरफो दोरफो खामग्लिलांदों सना। नोंखौ आं दान्दिसेनि थाखायल' हास्थायाखैमोन, हास्थायदोंमोन आं थैस' थांस'नि थाखायसो। नों आंखौ नेहाथ साननानै मुगैयोब्लाबो आंनि गोथार मोजां मोननाया नोंनिसिम थागोन, आंनि जिउ जोबजासिम थागोन सना। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।